आं नबिन मल्ल बर' साख्रि महरै आं उदालगुरि हायार सेकेन्डारि फरायसालिनि भाइस प्रिन्सिपालमोन। आं सेमोननै रिटायार लाबाय आरो उन्दैनिफ्राय आं लिरनाय खामानि मुखुब थायोमोन आरो बे लिरनाय गेजेरजोंनो बर' साहित्य सभानिफ्रायबो समेस्वरी ब्रह्म आं बान्था मोननो हादों। जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्राय मंगलचन्द्र ब्रह्म आं बान्था लानो हादों आरो लोगोसे फोरोंगिरि जानाय समाव आंनि बे मावबोनाय खामानिनि गेजेराव असम सरकारनिफ्राय आङो जायखौ जों स्टेट एवार्ड होनना बुङो, बे स्टेट एवार्डखौ आं मोननो हादों आरो 2010आव साहित्य एकाडेमिया जाय गिबि खेबनि थाखाय बाल साहित्य पुरस्कार मोनसे होदोंमोन आरो बेखौ गिबियावनो आं मोननो हादों। बेखिनिया जाबाय आंनि बुंनांगौ खोथा। दा खोथाया जादों बावैसो जों बयबो मिथिगौ मोनसे सुक्ति जादों जोंनि बर' माहारिनि गेजेराव भारत सरकार बेनिफ्राय जों जायफोरा हास्थायदोंमोन जोंनि एबसुआनो जा एनडिएफबि नि मोनब्रै गट। दा बेयाव बे सुक्तिखौ आङो गमामायैनो जोबोद मोजाङै बरायदों आरो जारिमिनारि बिथिंखौ नायनो थाङोब्ला जों नुदों बे जोंहा मोनथाम सुक्ति गिबियावनो जादोंमोन 93आव बिएससि, नैथियाव जादोंमोन 2003आव बे बिटिसि आरो दा फैनानै बिटिआर जादों। दा बेयाव जों फारि फारि नुबोदों जे मोनसेनि उनाव मोनसे बारायबोबाय थादों। बिटिसिआव जिखिनि मोन्दोंमोन जोङो बिएससिआव जिखिनि मोन्दोंमोन खोब खममोन। बेनि थाखाय आरोबाव जों सोमावसारनायखौ खालामनानै 2003आव जों बिटिसि मोनबाय। बेयावबो माखासे जों मोनाखै नङा, नाथाय जेसेबां नांगौमोन जोंनो बेबायदि मोनाखैमोन। दा फैनानै बिटिआरआव ओरैबायदि नुबाय जे बुंनो थाङोब्ला बे सुबिदाफोरा बहुद मोजां आरो बुंनो थाङोब्ला बिटिआर जाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे इउटि इउनियन टेरिटरिनि जाय मोनसे डेभेलपनि प्रसेस भारत सरकारा बनायनो हायो बेबायदि एखे प्रसेसजों समानै थांगोन बेखौ जों नुनो मोनदों। दा बेफोराव फारियाव जों बुंनांगोन जोंहा जायफोरा डेभेलपमेन्ट जादों। आं बिएससिनि खोथाखौ बारा बुंनो थाखाय बिटिसिआव जोंहा जाय सिटफोर दंमोन डेभेलपमेन्टनि थाखाय एमएलएनि सिटफोर बेखौ 40मोन दा 60आव फैबाय। बे मोनसे जोंनि थाखाय मोजां खोथा। बे सिटआ बारायनाय लोगो लोगो जोंनि एरियाया अरबाय आरो बिनिफ्राय गुबुन फारसे जायफ्रा जोंहा बिटिसिनि अनगायैबो बर'फोर माखासे दङ बिथांमोननि थाखायबो मोनसे बनायना होबाय। बेनि लोगोसे जोंहा डेभेलपमेन्ट फैगोन आरो बेनिफ्राय गुबुन मोनसे खोथाया जाबाय बे जाय जोंनि हारिनि सिनायथिनि कालसारेल हारिमु राव थुनलाइ बे आइडेन्टिफिकेसन जायखौ जों बुंदों सिनायथि बेखौ जों मोनफुंनो हादों आरो बिनि जाय इसादि नजिर एग्जाम्पल बे जाय एनेक्सार 1, 2, 3, 4 बेयाव रोखा बुंनाय जादों। दा बेबायदि जों मोननो थांदों आरो जोंहा एसे खाफाला गाज्रि जा सारा प्रिथिबियावनो कभिड-19 जादों। कभिड-19 जाबाबो बे एनेक्सार 1 सेयाव थानाय बेयाव सेयाव थानायखिनिखौ 90 डेजनि गेजेराव मावफुंनाय खोथा दङमोन। बेखौ जुदि मावफुंनोब्ला जों नुनो मोनगौमोन जे जोंनि बिटिआर सुक्तियाव गोख्रै खामानिफोरा आवगायबोदों आरो बेयाव मोनसे खोथा जों एसे क्लियार नुनो मोनदों। बे सुक्तियाव बेयाव फंसे खोथा बुंनाय जादों जे मर एक्जिकिउटिभ लेजिस्लेटिभ एडमिनिस्ट्रेटिभ एन्ड फाइनान्सियेल बेखिनि खोथा जायखौ माने जोंनि मावख'आव जोंनि रांखान्थियाव जोंनि एडमिनिस्ट्रेटिभ पावारनि जाय खामानि बेफोरखौ बारायजोबदों। दा बे बिथिङाव बेथ' मोनसे जोबोद मोजां सुक्ति। दा बेखायनो जों सानो दुलाराय बर' हारिया सान्थिप्रिय मानसि सान्थिजों जों खामानि मावनो लुबैदों आरो बेखौ एबसुआ अनेकबार बुङो सान्थि मावनांगौ होननानै। आरो जेब्लानोखि जोंहा खामानिफोरा जायासै मोनसे बिग्रायनाय फैबाय खुद्रिनाय फैबाय सरकारनि खाथियाव हाथियार दैग्रा गौथुमफ्रा नुजाबाय आन्दलन खालामनो गोनां जाबाय गावनि गेजेराव एना-एनि जाबाय जिउ गारनो गोनां जाबाय। दा बेखौ नुबाय जे बेबायदि खालामबाय थाबा हारिया जौगानाय नङा। बेखायनो जों जे मास्टार रेस जायखौ बुंदों मास्टार रेस जानांगौबा जोंनि हारिया मा जानांगोन बे हाथियार गैयै मोनसे हारि जानांगोन। दा हाथियार गैयै हारिखौ खालामनो थाखाय मोनसेल' उपाय बेखौ जों मानिनांगोन। एबसुआ प्रमद बर' बिथाङा जोबोद
बिनि मोजां बिबान लादों आरो मोजां बिबान लानानै गासैबो एनडिएफबिनि मोनब्रै जाय हान्जा गोरोबलाय आसामनि बिथांमोना बिसोरनि गेजेराव माबा मोनसे एनानि फैदोंमोन बेखौ गोरोबनानै हाथियारखौ दोनजोबनानै दिनै हाथियार गैयै बर' समाज गसंनानै बिटिआर सुक्ति जादों आरो बे बिटिआर सुक्तिखौ जों बयबो जोङो गनायनांगौ मावनांगौ। ओरैनो जोंहा मोनसे बदनामबो दङ जे जोंनि बर' हारिनि अनगायै जायफोरा गुबुन हारिफोरखौ मोनसे समाव जोंखौ ओरैबायदि बुंनो हमबाय जे जों माने अख्रा जाथि जोंहा हाथियार दङ जों रावखौ माने बेबायदि बुंदोंमोन दिनै बेखौ बुंनो हालिया बिथांमोना दिनै बेखौ बुंनायनि बिथांमोना बे बिटिआर सुक्ति जानाय उनाव बिथांमोना फंसे रावजों बुंनो हालिया जे बर' जाथि नोंसोरो उग्रपन्थी नोंसोर हाथियार दंना जों हाथियार गैलिया जों होजोबबाय जमा होबाय आरो सान्तिखौ फसंनो थाखाय भारतबर्सनि जाय आइडिय'लजि डेभेलपमेन्ट इन्टिग्रेसन जाय दङ खोथा बुंदों खौसे लाबोनो थाखाय बेखौ जों मावनो ओंखारबोदों। दा बेयाव जायफोर एडमिनिस्ट्रेटिभ पावारनि खोथा दङ एक्जिकिउटिभ पावारनि खोथा बुंदों लेजिस्लेटिभ पावारनि खोथा बुंदों फाइनान्सियेल पावारनि खोथा बुंदों बे जोबोद मोनसे मोजां होनना आं सानदों। आरो बिटिसिआव माखासे जायफोरा गैयामोन बिटिसिआव जायफोर प्रिन्सिपाल सेक्रेटारि दंमोन प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि उनाव एक्जिकिउटिभ बेखौ मा होनना बुङो एक्जिकिउटिभ अफिसार सासे चिफ एक्जिकिउटिभ अफिसार बेखौ खामानिखौ माबानाय मनिटरिं एक्जिकिउट खालामनाय माने बिटिसिनि गाहाय मावख'जों बेनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बे मोनसे खोथा जों नुनो मोन्दों बे मोनसे मोजां खोथा आरो बेल' नङा बिटिसिनि सुक्तियाव जों नुनो मोन्दोंमोन बिटिसिनि सुक्तियाव जोंनि सिबा बे डिसिफोरखौनो जा एसपिफोरखौनो जा जों जेबो खालामनो हायामोन जे बेखौ आसाम सरकारा जि खालामनो हागौ बेखौ खालामनांगौमोन। दा बेयाव जों नुनो मोनबाय जोङो डिसिफोरखौ एसपिफोरखौ जायखौ एसपि माने पुलिस प्रसासन जायखौ जोंहा हम एफेयार्सआव हम दतफोराव जों थांनो हायो बे खामानिखौ मावनानै बेसे गिदिर खोथा मानोना बेखौ मोनियाव बे पावारा जोंनियाव आखायाव गैयैयाव जों पुलिसखौ जेबो खालामनो हायामोन एसपिखौ जेबो बुंनो हायामोन। दा बेबायदि बिथिङाव जों नुदों बेथ' मोनसे जोबोद मोजां सुक्ति आरो आं दहायनो मख'दों आंनिफ्रायबो एसे बुंनो गोनां खोथाया आं लिरनाय लोगोसे सोलोंथाइ बिफानाव थादों आरो सोलोंथाइ बिफाननिफ्रायनो आं भाइस प्रिन्सिपाल रिटायार जादों। बे बारनि सुक्तियाव एसेबांखिनि सेन्ट्रेल इन्सटिटिउटफोर होनाय जादों फसंथान एक्जिकिउटिभ इडुकेसनेल इन्सटिटिउसन होनाय जादों बे ओरैबायदि होनाय जादों माने बेथ' मोनसे फिसा स्टेटनि समब्रा समब्रि मोनदों जेराव जोङो सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोनबाय सोब सम्भब बर'आव जागोन बे आं मिथिनायाव आरो लोगोसे मोनसे सारा भारतआवनो बे इन्दिरा गान्धी ट्राइबेल इउनिभारसिटि बिनि केम्पास मोनसे भैरबकुन्दआव बेखौ मोनबाय बे मोननै आरो गुबुन मोनसे जाबाय टेक्न'लजिनि खोथा फैदों टेक्न'लजिनि जाय CIT मोनसे मोनखादोंमोन जोंहा सिगांनि एकर्डआव दा मोनसे गोदान मोनसे होबावनाय NIT नेसनेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि दा नेसनेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि होननाया ओरैबायदि आं सोलोंथाइनि खोथाखौनो खनले मोनदों सोलोंथाइयाव थानायखाय जोंनि टेक्न'लजियाव सारा भारतबर्सआव IITनि सायाव गैया इण्डियान इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि आरो IITनि उनावनो जाबाय NIT नेसनेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि दा दिनैनि थारिखआव सम्भब भारतबर्सआव IITआ 23थासो थाहैनो हागोन आरो बिनिफ्राय NITआथ' गासै स्टेट वाइसआव दङ नाथाय जोंहा स्टेट मोनाखैबाबो जों मोनबाय बे मोनसे जोबोद गोजोनथाव खोथा आरो जों नुनो मोन्दों जेसेबांखिनि NIT दङ भारतबर्सआव मोननैसो ओरैबायदि NIT दङ फर एग्जाम्पल आं गावनो मिथिगौ राउरकेलानि NITनि खोथा मिथिगौ बे NITफोरा IITनि समब्रा स्टेन्डार्ड IITनि बायदि स्टेन्डार्ड दङ अब्ला जोंनि बिटिआर एकर्डआव जायखौ जोङो NIT मोनगोन नेसनेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि बेबो बिदि जागोन दा एसेबां मोजां मोनसे जों खाबु मोनदों आरो लोगोसे एजुकेसनेल मेडिकेल लाइनाव जायखौ बुंनाय जादों मेडिकेलनि मोनसे जोङो सेन्ट्रेल लेभेलाव मोनदों आरो लोगोसे जों मा मोनबावदों केन्सारनि थाखाय मोनसे हस्पिटाल मोनदों आरो बिनि अनगायै माखासे भेटेनारि इन्सटिटिउटआनो जा आरो बेनिफ्राय स्पर्ट्स इउनिभारसिटि मोनदों नेसनेल स्पर्ट्स मोनदों अडिटरियाम मोनदों बे इडुकेसन लाइनाव जेसेखिनि नुबाय जेसेबांखिनि जों फसंथान मोनदों बेनि गेजेरजों जोंनि बिटिआर सिङाव थानाय नट अनलि बर'फोरल' नङा आदार देन बड' कमिउनिटिस बिथांमोना सोलोंथाइ लानायाव जोबोद गोरलै जागोन मानोना सोलोंथाइयानो आसोल दा बेखायनो बुंनाय जादों
Education is a powerful instrument that brings social changes. नोङो सोलोंथाइया ओरैबायदि गोख्रों नोंहा साफ्रोमबो जुदि सोलोंथाइ थायोब्ला जों गावखौ दैदेननो हागोन, न'खर दैदेननो हागोन, समाज दैदेननो हागोन, हारिखौ दैदेननो हागोन आरो जोङो बुहुमाव सोलोंथाइ गोरों मानसि जों जानो हागोन। दा बे बिथिङाव आं सान्दों आं दुलाराय बर' रायजो राजा आइ आफा गेदेर उन्दै बयखौबो खावलायदों जे प्रमद बर'नि दैदेननायाव जायफोरा सागान होनानै बिटिआर सुक्तिखौ लाना फैबाय बे बिटिआर सुक्तिखौ जों बयबो गनायलायनानै मानिलायनानै बेखौ एग्जिकिउट खालामनांगौ, जों मावफुंनांगौ आरो मावफुंनायाव मदद होलायनांगौ आरो बेनो जोंनि खावलायनाय। आं सानो बे थिग समाव बर' जाथिया बे सुक्तिखौ मोनदों आरो बेखौ जोङो मावफुंब्ला जुदि गासै इमप्लिमेन्टेसन जायखौ बुंदों जों जेसेबांखिनि जोङो बे नुनो मोन्दों एकर्डआव नुनो मोन्दों माखासे माने जायफोरा बेखौ जों नुनो मोन्दों बेखौ जुदि जों मावफुंजोबनो हायोबा मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टखौ बेखौ जुदि जों मोनफुंनो हायोबा जायखिनिखौ बन्द'बस्त खालामना फैबाय बिथांमोना सागान होनानै नै बेखिनिखौ नोंथांमोननो होनाय जाबाय बेखौ नोंथांमोना मावफुंनांगोन। बे मावफुंनाय खामानिया बर' हारिनि सायाव फैदों आरो बर' हारिया जुदि बेखौ मावफुंनो हायोब्ला जों सानदों बे दिनै नंगौ स्टेट जों मोनाखै जे स्टेट मोननायनि समब्रा समब्रि आरो जों बेखौ बुङाखै जे जोंनो स्टेट नाङा, जों स्टेट नांगोन, जों स्टेट नांगोन। जेब्लानोखि बिएससि मोनदोंमोन अब्लाबो जों बुंदोंमोन दिनै बिएससि मोनदों नाथाय गाबोन जोंनो स्टेटखौ नांफिनगोन। जेब्लानोखि जोङो बिटिसि मोनबाय अब्ला बुंबाय जोंनो स्टेटखौ नांगोन आरो दाबो जों बिटिआर मोनदों जों बुङाखै जोंनो स्टेट नाङा, जोंनो स्टेट नांगोन। मानोना मोनसे हारिखौ मास्टार रेस दानो थांनायाव जायखौ जों बिबोदों गोलाव समनिफ्राय बेखौ जों मोननांगोन आरो बेखौ जों सानो मोनबोगोन आरो मोनबोनायनि लामायानो जानानै फैदों। जि मोनथाम सुक्ति जानानै थांबाय दफानि उनाव दफा स्टेप बाय स्टेप मोनसे आवगायबोदों बे मोनसे जोंनि मोजां मोनसे एग्जाम्पल जाहैगोन आरो बेखौ जों बयबो मावफुंलायगोन आं खावलायदों। आरो नैबे सुक्तियाव जाय जा बिटिआर सुक्ति जाबाय बे सुक्तियावथ' आं सिगांबो फंसे मख'दों बे जोंनि बर' हारि बर' जाथियाल' जाया बर' हारिनि अनगायै जोंनि बे बिटिआर एलेकायाव जायफोर थाखानि बिथांमोनाबो जौगागोन आरो बिथांमोना जौगानाय जाय बे जोंनि आखायाव दङ बे एनेक्सार 1, 2, 3, 4 बेयाव रोखा दङ बेखौ रोखा जोंनि रायजो राजाफोरा बर' समाजनि सोद्रोमाफोरा लासै मोनथिजोबगोन। आं फंसे दहायनो मख'दों जे सोलोंथाइया जोंनो गोनां। एजुकेसन इज दि बेकबोन अफ दा नेसन। सोलोंथाइयानो जाहाथे मोनसेनि सिनस्रि बायदि। दा बे सोलोंथाइखौ मोननो थाखाय जोङो बर' मिडियाम खुलिबाय, बर' मिडियामा जौगासिनो फैबाय। दा फैयै जोंनि बे बर' रावा इउनिभारसिटि लेभेलाव सफैदों 1 नम्बर। 2 नम्बर बर' साहित्य सभाया गोलाव समनिफ्रायनो बर' बिजोंनि फरायसालिफोराव माखासे आंखाल जेंना बे लेखानिफ्राय पस्ट सेंसन बिल्डिं इनफ्रास्ट्राक्चार माखासे जामेलाखौ नुनानै बिनि थाखाय मोनसे सेपारेट डिरेक्टरेट बिबाय थादों गोलाव सम। नाथाय नैबे बिटिआर एकर्डआव बे जानानै फैबाय। बे मोनसे जोबोद गिदिर खोथा। जेब्लानोखि सेपारेट डिरेक्टर जाबाय डिरेक्टर फर बड' मिडियाम स्कुल्स बड' इन्सटिटिउटफोरनि मोनसे डिरेक्टर जाना फैबाय माखासे जेंनाफोरा बिनि दारा जोङो बे सुस्रांजागोन बेखौ जों मिथिगौ। जों मोजां मिथिगौ जोंहा माखासे जायगायाव जायफ्रा रिमट एरिया रिमट भिलेजेस गामि सिं दङ बेफोराव जोंहा फरायनो गोसो दोङो फरायसाबो दङ फरायसालिबो दङ नाथाय मालाबा जों नुदोंमोन बेयाव नांगौ रोखोमनि फोरोंगिरि गैया भेन्सार जानानै दङ। दा बे भेन्सार जानाय फरायसालिफोरखौ बेखौ लागोन बिथांमोना नैबे एकर्ड मथे जायफोरा फरायसालि बे गुदि फरायसालिनिफ्राय हायार सेकेन्डारिसिम आरो माखासे जोंहा भेन्सार कलेज दङ। बे कलेजफोरनि स्टेटासाव जोंहा आर्ट्सनि कलेज दङ, कमार्सनि कलेज दङ, साइन्सनि कलेज दङ। जोंनि उदालगुरि कलेजनि साइन्सनि कलेजआनो दिनैसिम जायाखै। उदालगुरि बायदि जायगायाव साइन्सनि कलेज मोनसे गैया। दा नै बेफोर खोथाया फैजोब्बाय। दा बेखायनो आं सानो जे बिटिआर सुक्तिया बेखौ जे इमप्लिमेन्टेसन जाबानो बे जोंहा जानानै फैगोन आरो बे मोनसे बर' सानथिनि थाखाय मोनसे मोजां खोथा। बे सेपारेट डिरेक्टरेट मोननाय भेन्सार स्कुलफोरा पस्ट सेंसन मोननाय बे मोनसे मोजां मोनसे नजिर एग्जाम्पल
दैदेनगिरिफोर जायफोर दङ सुक्तिकारि दैदेनगिरि बिथांमोनहा सुक्ति खालामना फैनाय माने अर्थ'आ बेयाव दिल्लीयाव थांना सुक्ति खालामनायनि अर्थ'आ जों सर्बसाधारन बुजि मोनो बिसोर खौसे ज' जाना फैबाय बेयाव फैनानै आरो एनानि जानायनि खोथाखौ जुदि बिथांमोना सानलायोबा बेखौ सर्बसाधारना जोंनि जाय साधारन मानसिफोरा बेखौ माने बे माने बिथांमोना बुजि मोना दा बेखायनो जोङो गेजेरनि मानसि दङ समाजखौ नुहुरग्रा गोजौथिंबो नुहुरग्रा गाहायथिंबो नुहुरग्रा जों खावलायबाय थादों खनले बिथांमोना आं दहायबो फंसे खोथा बुंदोंमोन खोमा जे बिथांमोना गोसोआव माबा मोनसे दङब्लाबो बेखौ गारलायना खौसे जानानै बे सुक्तिखौ बोरैहाय इमप्लिमेन्ट खालामनो हायो बेखौ साक्सेसफुल खालामनो हायो बेयाव बयबो मदद होलायनांगोन बे आंनि मोनसे जोंनि दुलाराय बर' हारिनि लोगोसे जायफोरा सुक्तिकारि बिथांमोननि गोसो सिङाव जायफोर एना एनि दंलायो बेखौ गारलायना बेखौसो बिथांमोना मावलायनांगौ दा जोंनि खोथाया जाबाय मा जों जुदि नोजोर खालामबा साफ्रोमबो मानसिया बे उन्दैयानो जा गेदेरानो जा बोरायानो जा परिबर्तन सोलायनाय खोथा सानफ्रोमबो लुबैयो सोलायनांगौ आरो बे सोलायनाया मोजांनि थाखाय सोलायनाय डेभेलपमेन्टनि सोलायनाय मोजां माने आं डेभेलपमेन्टनि खोथा बुंदों दा मर डेभेलपमेन्ट जेसेबां डेभेलपमेन्ट जादों मर डेभेलपमेन्ट आरो बे सुक्तियावबो दङ बेबायदि माने बांसिन जौगाहोनाय बांसिन रांनिफ्राबो जोंहा बारा फैसिगोन दा बेयाव बेखौ नोजोर होनानै नायोब्ला जे सर्बसाधारना हयथ' बिथांमोननि इलेक्सननि खोथाखौ जों जेबो बुंनो हाया इलेक्सना बिजाथिनि सायाव सोनारो मालाबा पार्टिनि सायाव सोनारो मालाबा बिजाथिनि गावनि जुनिया बेक्तित्व थायो दा बेफोरखौ नायनानै जों सानो भट बयबो होलायगोन जाय मोजां खामानि मावगोन जाय हारिखौ जौगालांनाय खामानि मावगोन आरो फंसे खोथा बेयाव जों बुंगोन जायनोखि बिटिआर सुक्ति एकर्ड खालामनाबो बै बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ जायफोर मावफुंगोन बायदि बेबायदि बिजाथिखौ बिथांमोना भट होना देरहानांगौ मुथथे जों जाय मोनसे मास्टार रेस बर'आ मोनसे मास्टार रेस दानाय मोनसे सिमां बे सिमांखौ खालामबा जों नैबे सुक्तिफोरखौ मोनफ्रोमबो दफाखौ जों साफ्रोम बर' फिसाफोरा मावनांगोन आरो मावब्लासो जोंनि सिमांफोरा जोंनि साननायफोरा जाफुंगोन बिटिआरआथ' गांसे मोजां सुक्ति होननानै जों बुंबाय आरो बे मोजांबो नंखागौ बेयाव माखासे डेभेलपमेन्टनि खोथा बुंदों माखासे बर'निफ्राय गुबुन हारिफोरा जायफोर दङ जोंनि गेजेराव बिथांमोननि डेभेलपमेन्टनि खोथा बुंदों बे ससिय' कालचारेल एजुकेसन गासैबो खोथा बेयाव हाबनानै दङ दा बेखौ जेब्लासिम जों मावफुंनो हानाय नङा इमप्लिमेन्टेसन खालामनो हानाय नङा अब्लासिम बे जाय सुक्तिकारि बिथांमोना जोबोद मोजां मोनसे आसा लाना फैदोंमोन बेखौ बर' समाजाव लाना थांगोन बड'लेण्ड टेरिटरि रिजनखौ जों डेभेलप खालामगोन बिथांमोननि बे सिमाङा फैमाल जागोन आरो बिथांमोननि सिमाङा फैमाल जाबा जाय मोनब्रै हानजानि एनडिएफबि बिथांमोन दङमोन बिथांमोना एसेबां गोलाव बोसोर मुभमेन्ट खालामनानै सब सम्भब 34 years लं स्ट्रागल खालामनानै जोबोद खस्थ' खालामनानै सोरबा जिउ गारदों सोरबा लेंग्रा जाना दङ सोरबा बायदिसिना अनेक जाना बिथांमोना फैदों दा बिथांमोननि सिमाङा बे जाफुंनाय नङा दा बेखायनो बेखौ जाफुंनो थाखाय जों बयबो गोरोबलायना बेखौ मावनो थाखाय आं खावलायदों अब्लानो जों नुगोन जे जेसेबांखिनि बर' हारिया 93नि एकर्ड 2003नि एकर्ड बेजों जेसेबांखिनि जौगाबोदोंमोन आरो बिनिख्रुइ बांसिन मर डेभेलपमेन्ट बांसिन जौगागोन बे सोलोंथाइ बिथिङाव जौगागोन थाखा फैसानि बिथिङाव जौगागोन जों माखासे फसंथान मोननो हादों आबादारिनिबो मोननो हादों बे टेक्न'लजिनि मोननो हादों आनखि इन्डास्ट्रियेल माखासे जों मोननो हादों बे गासैबो जौगागोन होननानै आं सानो